दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नैबे फैबाय थानाय जि बिटिसि बिसायख'थि, बे बिसायख'थिया 4 तारिखआव जानो गोनांमोन, नाथाय नेसन वाइड लकडाउन बा कभिड-19 कर'ना भाइरासनि थाखाय बियो सम मथे खुंफुंजायासै। बेखौ इलेक्सन कमिसना दिफार खालामनानै होबाय आरो बिटिसिनि आथिखालनि जि समफारि बियो दिनै जोब्बाय। आरो जोबनायनि उनाव आसामनि जि मानगोनां राज्यपाल, रायजो बेंगिरि बिथाङा दिनै राज्यपाल सासन होनायनि गेजेरजों बिटिसिआव मोनसे neutral administration, good administration, good governance आरो करापसन फ्रि गभार्नेन्स होनो थाखाय जेरैबायदि मोनसे फोसावबाय, बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों आरो आसाम सरखार आरो राज्यपाल बिथांमोनखौ जोङो धन्यबाद जासिदों। मानो होनोब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि राज्यपाल, आसामनि माने चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो finance minister doctor Himanta Biswa Sarma बिथांमोननो जोङो साननैसो सिगाङाव लाइजाम लिरदोंमोन जे जिहेथु इलेक्सनखौ सम मथे खुंफुंनो हायाखिसै, दिनै बेयाव गासैबो प्रसेसा कमप्लिट जाबायमोन, माथ्र पाब्लिसिटि आरो लोगोसे केम्पेइन, बेनिफ्राय भट होनायनिल' खामानिया बेयाव आद्रा जानानै दङमोन। दा बेखायनो जिहेथु साफ्रोमबो दिनै रुलिङाव थानाय बा दिनै केन्डिडेट जानाय गासैबो केन्डिडेट बयहाबो इकुवेल अथरिटि, इकुवेल राइट्स जिहेथु दङ, इकुवेल स्टेटास दङ, दा बेखायनो बयनिबो इकुवेलिटिखौ नायनानै सनमान होनानै आसाम सरकारा बा राज्यपाला गावनि माने बेन्दोङाव पारा 16(2)नि गेजेरजों राज्यपाल सासन होनायनि गेजेरजों बेयाव मोनसे गुड एडमिनिस्ट्रेसन होनायनि बेब'स्था लानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन। आरो दिनै आसामनि राज्यपाला बे हाबाखौ मावफुंनायनि थाखाय जोङो साबायखर बावदों। लोगोसे जेब्लानो बे कभिड-19 बा कर'ना भाइरासा नर्मेल सिटुवेसनाव फैगोन बा जोङो बेखौ फेजेननानै गैया खालामनो हागोन, बै समाव जाहाथे जोंनि ओनसोलाव बा बे माने बिटिआरआव जाहाथे गोदानै डेम'क्रेसिखौ गायसनफिननो हायो, फ्रेस इलेक्सन एनाउन्समेन्टनि गेजेरजों, भटदान होनायनि गेजेरजों रायजोनि खमथाखौ रायजोनो होफिननायनि बेब'स्थाखौ खालामो, बिनि थाखायबो जोङो फैबाय थानाय समाव आसाम सरकार आरो आसामनि रायजो बेंगिरिखौ थारैनो जोङो खावलायगोन। दा बेखायनो दिनैनि समा जों मोनसे इमारजेन्सि लाइक सिटुवेसन आरो बे समाव जाहाथे जोङो मोनसे निउट्रेल आरो good administration, corruption free administration जों मोननो हायो, जों बेखौनो हास्थायनानै दङमोन। आरो बिनि थाखाय आसाम सरकार आरो आसामनि रायजो बेंगिरिखौ फिन खेबसेबाव एबसुनि जानानै जोङो धन्यबाद जासिदों।